Ang babukunan niya na. Ang ninyo ba nung siyang lang laso. Mabiwag ng tangking ko. Kau lang ba tangking ko? O lang ba tangking ko? Mau beri jalan. Mati tu stau wana gitu ni. Di kami ni nuzakan anak raja rasa ayah pagi dah pun ibu pun nanoman. Dah mana? Aku nunggu kita ni betul kebangan jawab ni. Tunggu tu iswang terus tanah ni kena bawa. Kami ni mati sana. Itu ni super kena. Isi kena nang, nungguan kaya. Bibaji sana ni dia juga mani. Oh, yang sopan. Sebab berapa beri kalam nalai. Bibaji sana tu itu. Nunggu fix kita kau. Dah pun nak lakar. Angko raja beri angko kepsi konser berada di sini kai. Angko iba baru konser berada ya. Ang silo di salat kalam nasa ni kita. Hati lagi selain yang raja kedua kami masih lana kita. Ya angko boleh nane ang lana kaya. Yang bangga angko maba boleh nala saya. Maya kumzak. 나는 그 우후들 가려면 무기 마바유 남아요 능 타대 그래서 그래서 많이 타서 능 비베지 바리바리자 나 비자고 있어 주악시 나 그단 와중까지 잔치 능 마그 서 산들 그 퍼바이도 퍼바이 Permai kata tu ni. Sudah saja. Memang tu boleh. Sudah berarti ada ni saja, ada ni salah. Tunggu di kumbai. Mana bijak macam ni salah. Mana tu bay. Oh, kuman lagi, raise anda, kuman lagi. Mana kamu fikir entah kalau mana salah.
नोंनि थाखायनो बेहाय थानाय हिनजावफ्रा बेसेबां प्रब्लेम जायो बेखौ मिथिगोना मिथिया नोंसोरलाय सासेनि थाखाय ओंखारलांनांगौसो बियो थानो मोना आं दा सोरबा सोंनाय बुं गारगोन ना मा खालामनो सानदों नोङो आंना गाज्रि बुंसिगोन आं रागा जोंबा बोरै सोंखादोंसैलाय दा साबैसे मुवा लानो साबैसे मुवा लानो बेबायदिनो बै इन्जुरफोराव बै गोदान लोगो मोनोना फैसाबो मोनगोन मा हौवा गानलायदो मोनसे माबा बिदि ब्लक सिप जायो नामा बे गामिनि नैबे नों सिगां मा जाथाय जाबोनाय बेखौ रायजोफोरनि सिगाङाव मोजां खोन्थाना हो सासे हौवासो बियो बेखौ फुख्ला बानायबाय नोङो दिनैनि आफादखौ सालायनाय आफादगिरि आरो बेजों लोगोसे नेहाथारि आरो बे गामिनिनो नुजाबोनो हानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन थारमाने जों बेखौ सिगाङाव माने बै आन्द्रायाव थांनानै फैनानै तामुलपुर दहाय लोगो मोनलायदों होनाखै होनबा थिग बेखौ लानानै जों मिटिं जाखांबाय रायजोआव माने बियो माने बैयाव मथा मथि बै बाथ्रायाबो माने सैथोखामोन आरो जों नै ओरैनि न'खरखौ लिंहरदोंमोन माने गैथारा थांनो हाया गारि हमनो हायाखै माबा हायाखै होननायाव जों माने रायजोआनो जर जबस्ति खालामनानै सिगांनिया जाबाय होननानै जों खेबसे लाहोफिनदोंमोन आरो रायजोआनो ओमफ्राय आरो बिनि उनावबो बाहेरायाव खामानि मावनो होननानै थांनानै जुदि खामानिसो मावनो होननानै थांदों खिन्थु बै खामानियाव बियो थाङो नाथाय जों हौवाया दाबसे मावो हिनजावा दाबसे बेलेग मावो ओमफ्राय बिसोरनि न'खरा बायलांनायनि लामायाव आरो दा नैबेखौ दा बावै जुदि जों रायजोआ जर जबस्ति लानानै थाङोबा बै खामानिखौ आरो बै सेंग्राजों लोगो हमबाय थायोबा अब्ला बिनि न'खरा बोरै थांना थागोन ओरै बिदा फंबायजोंबो सैजाला आरो ओरै बिमा बिफाजोंबो सैजाला आरो जों गामिनियाबो बेखौ बुंबाय थासिगोन ओरै उनाव मा जाहैगोन बैबो हौवानि फारसे अननायानो फैखाला मा फैगोन थाङै थुङै बै बायदिसिना दौनानै फाग्ला जग्ला जाहोयोबा अब्ला लाबा मा जागोन माने बे हौवायासो गावहाथ' गावहा बेलेगजों थांबाय थाखागोन नालाय ओंखायनो दिनैनो माने थाला थुला बानायखानाया मोजां आरो आंनि मथे नाथाय बे दायखौ मावखानाय बे जेबो बुंनो हाखाला आरो नोंखागौ जुदि नंथारामोनबा रायजोफोरखौ खुलुम दिनैनो माने हुस्रिगाव बुङो आं बिदि नंथारा आं ओरै थोरै मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हौवाजों आं रायजो जागोन निमाहा बिनाय थागौमोन आरो बेजों लोगोसे बै हाबा होनायाव पुरहित आरो बै रायजो राजा बेसे मोजां बुजायो बिसोरखौ बै हाबा दिनाव बुजायनो बहा थांखो ओंखायनो आं बेखिनिसिमखौ बुंथ'बाय दा नोंथांमोननि गामिया मा बुङो आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय आरो लक्ष्मी बसुमतारी बिथांमोना गिबियावनो जिउनि जरा जुलिनि थाखाय भबिसतनि सनानि न'खर दानो होननानै मा खालामदोंमोन शुभआरि बिबाह खालामदोंमोन दा दिनैहाय बिसोर सानैनि गेजेराव इसोरनिनो बायख' बायदियै इसोरनि बोसोन बायदियै बिसोर सानै गथ'आ न'खर सलायनो थाखाय जिउ जरा खालामदोंमोन भबिसतनि थाखाय सना न'खर दानो होननानै गथ' गथाय गासैबो फोरोंनानै मोजाङैनो फेदेरनो फोलावनो नाजादोंमोन मोजां लामायाव लांनो होननानै नाजादोंमोन नाथाय बिथिफ्राव इसोरनि बोसोन बायदियै बिसोर सानैया दिनैनिफ्राय सारासारि बा एनायनि जासिगोन नैबेहाय माखासे माबा फाथैलाय बिसिलायनाय जासिगोन नैबे जाहाथे हौवासायाबो भबिसतसिम बे हिनजावखौ नायफिनोब्ला आरो माबायाबो हिनजावसायाबो आङो फाथैलाय बिसिबाय बे हौवाखौ नागारलायोब्ला बे 2 लाख माने मा जुरिमाना दिनाय दङ बेखौ बोसोन खालामदो नोंहाबोथ' जेनेबा बिसोरनि संसार सोलिनायाव उसुबिदा खिलिमिलिनि थाखाय दिनै नागारलायनो गोनां जाहैबाय हयथ' नोंहाबो मोनगोन मोजां हिनजावसा नोंहाबो मोनगोन मोजां हौवा मोजां
जिउनि जराजुलि मोजाङैनो खुंलांनो हागोन मोजाङैनो माबाफोरखौ गथ' गथाय फेहेरनानै मोजाङैनो जाहाथे सुक्ष्म भाव गियानजों मोजां आखल आखुजों मोजां जाहाथे न'खर दानो हायो मोजां आखल गथ'फोरखौ लांनो हायो बयनिबो बोसोन लायो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बोसोन होलांनो हायो फरायनायफ्राव बायदि गाज्रि माबाफोरनि हुदाफोरखौ जाहाथे नुयोब्ला बोसोन होनो थाखाय खावलायदों मोजाङाव फै गाज्रियाव दाथा बयबो जोंनि मानसिफ्रानो मा जाहैबाय गाज्रियाव थांनोब्ला लामा गैया होनना बुंदों समाजनि हाबो होननानै बुंदों माबायाव मोजाङाव थाङोब्ला गाज्रियाव थाङोबा लामाया हं हं होननानै बुंदों गाज्रियाव थाङोबा बारा सम नाङा होननानै बुंदों थिग बेनिखायनो नोंसोरनि माबा जिउनि जराजुलि संसारा बे फालिजों एदाय जानांगौ मावनो खोथा नङा दिनैहाय नोंसोरनि माबानायाव बेबहार जेनेबा बेबहार फार्माटिक माबा दङ बेबहारा माखौ बुंदों गाव गावनि मोजां आखल आखु देखायनायखौ बेबहारि होननानै बुंदों बेबहारि होनना बुंदों फार्माटिकआ माखौ होनदों हौवा खुलुमनायखौ होननानै बुंदों इसोर सिबिनायखौ होननानै बुंदों दुगैनायखौ होननानै बुंदों फुं मोनाबिलि न'खर न' बां स्रां खालामनायखौ होननानै बुंदों गथ' गथाय मोजां साफ साखोनाव लाखिनायखौ होननानै बुंदों हाथाय मानजिनाय खिनाय खिबु सुनाय फरायनो होनाय ओंखाम जाहोनाय मोजां माबा खालामनाय बेखौ होननानै बुंदों जेसेनाखि बे फार्माटिक होनना बुंदों इसोरखौ सिबिनाय हौवाखौ सिबिनाय बेखौनो मा होनना बुंदों माबा सेवा होनना बुङो सामि सेवा होननानै बुंदों हौवाखौ सोरबा सोरबा दाबो खुलुमो बे नङा बे हौवा खुलुमनानै इसोरखौ सिबिनाय होननानै बुंदों सामि सेवा होननानै बुंदों बेनिखायनो नैबेखौ गारनानै बेबायदि खुलुमनो लाजिनायफोर बिदि जायो बायदिसिना नोङो माबाखौ फार्माटिकफोरखौ सोलोङैयाव बिदि जायो जेसेनाखि माबाखौ फार्माटिकखौ सोलोंगोन होनबाना नों गाज्रि गेसाव गोफोन गेलेना बायदिसिनाफ्रा मैलाफ्रा खारजोबो होननानै बुंदों बेनिखायनो सामि सेवायाबो मोजां मोनदों सामि सेवा खुलुमनाय बेखौ बादो होदो माने बे माने गावनि गोसो मैलाफ्रा साखोन जानायखौ होननानै बुंदों थिग बेनिखायनो नोंसोरखौ खुंदोंसै दिनै उन्दैयावनो जिउनि जराजुलि खालामो थिग बेबायदिनो नैबेजों आखा जायो है गथ' फोरोंनायावबो लेहेम जालाङो न'खर फोसाबनायाव लेहेम जालाङो इसोर सिबिनायाव लेहेम जालाङो सामि सेवा खालामनायाव लेहेम जालाङो न' बां साफ सुनायाव लेहेम जालाङो गाननाय जोमनाय ड्रेसा गिसि खालामनायावबो लेहेम जालाङो जानाय लोंनाय खालामफोराबो बे गथ'फोरखौ उन्दै गथ' स्कुलाव फैबाय ओंखामा बियोब्ला ओइ खुना जा नै मोनसे खोथा गाज्रि बेबा खिदाना फैदोंना हाबु जाना फैदोंना माबा एरना फैदोंना मा खालामदों बेबो मोनसे खोथा नोंहा गावनि फिसा जेला फरायसालिफ्रा फैदों जेला बेनो जाहोनाय लोंहोनाय बे नोंनि खामानि बेखौ माखौ नांगोन बेखौनो फार्माटिक दर्शन दा बेबायदि गियानखौ जाहाथे नोंसोर मोनाखै बिदि मोननाय मोनसे बिदि जायामोन थिग बेनिखायनो दा माने दुखु बिसय खिन्थु नैबेहाय जि नोंसोर संसार जाफिननाय बेलायाव जोंनि सारासारि खालामनाया बहुद रैखाथि दं सोरनि गोसोआ सुद्ध दङ रावनि गोसोआ सुद्ध दङ बिखा गावसोर बयबो बे समाजनिया जेसेबां दङ बिखा गावसोर सिन्था मानो होनना बुङो बिसोरो संसारनि जिउनि जराजुलि माबानि थाखाय दिनै मानो एना एनि मानो गाव सालायनांगौ जाखो बयहाबो दुखु बयबो गोजोननाय गैया दा बयहाबो गोजोननाय गैया बयबो सुखु बेनिखायनो दा समाबो थांबाय गोबां बाथ्रा दङ दा बेनिखायनो नैबेहाय आङो बुंथिनो होदों दिनै समाजनि गेजेराव खान्थि दङ आं बाराखौ बुंलिया दा बेनिखायनो नैबेहा जेनाखि दिनैनि फालिनायनि माबाखौ बोसोनखौ दिन्थिबाय थाखानाय दा आफादगिरि दंखायो बे आफादगिरिनि बोसोन होनानै माबा Dạ, xong sao ta được cái gì đó là đây đi đâu? Mà tôi được